खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनाबिलिनि बड' एसएम आपडेटआव बरायबाय। दायो आङो नोंथांमोननि थाखाय माखासे गोनां खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना फारियै जोबजासे नायलांगोन। गिबि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि बाथासिपुराव आखाइ होआखै मोनसेबो सोरखारनि जौगाखां बिथांखिया। ढेकियाजुलि बिधान सभा बियाबनि बाथासिपुराव नुनो मोनबाय जौगानाय आसामनि जौगायै मोनसे सावगारि। बोसोर बारलांनायनि उनावबो सरखारि मोनसेबो बिथांखिया मोनहैस'आखै बाथासिपुर रायजो राजानिसिम। खौरांगिरिनि सिगाङाव सोरखारि बिथांखिनिफ्राय नासयजानाय माखासे आइजो एबा रायजोफोरा दुखु फोरमायो। गोसोखांथावनादि उदांस्रि जानाय उननिफ्रायनो ढेकियाजुलिनि बाथासिपुरनि रायजोआ जौगाखांनायनि मोखां नुवाखै होनना गोथौयै दुखु फोरमायथियो। ढेकियाजुलि रड रेल स्टेशननि सोरगिदिं बाथासिपुरनिफ्राय मना सेन्टारसिम थांनाय रायजोआरि हाबा बिफान लामाया गाज्रियैनो हाखर जालांनो हमबाय। अखा हायोब्ला रायजोआरि हाबा बिफाननि लामाया फुख्रि महराव सोलायनानै लामा हान्थिनो हाया जायो। बाथासिपुरनि माखासे रायजोफोरा आथिखालसिम मोननो हायाखै प्रधान मन्त्रि आवास यजनानि न', खिखरसालि, बोराइ पेन्सन, रान्दि पेन्सन, गोग्गो दै लानानै गोबां जौगानाय बिफाननि मोननांगौ बिथांखिफोरखौ मोननो हायाखै। मख'जाथावदि ढेकियाजुलि बियाबनि खननै हाबा मावफारियानि एमएलए एबा आथिखालाव मन्त्रि अशक सिंहलनो गोबां खेब आर'जलाइ होनायनि उनावबो जायगानि एमएलएआ उन्दुफ्लाना थानाय बायदि अजद सिखारदों। जायगानिनो आइजोफोरा अजद खालामोदि बाथासिपुर ओनसोलाव गंसेल' गोजौ फरायसालि सोलोंथाइ मिलन फरायसालियाव गोग्गो लोंनाय दै नागिरनानै हालाय हाफाय जानांदों फरायसाफोरा। फरायसालियाव हासुग्रा न' गैयैयाव फरायसाफोरा जेंनानि मोगा-मोगि जानांनायनि उनावबो जेबो खामानि मावनो आखायाव लायैयाव गाज्रियै सोंखारियो रायजोफोरा। थाबैनो दानि गोदान सोरखारनि मोननांगौ गिबि मन्त्रि जायगानि एमएलए एबा मन्त्रि अशक सिंहलखौ बाथासिपुरनि लामाफोरखौ लुफुंनायजों लोगोसे बाथासिपुर गंसेल' सोलोंथाइ गोजौ फरायसालिनि गांनाय उखैनाय अजदफोरखौ सुफुंनायनि अनगायैबो बाथासिपुरनि गोरिब गुन्द्राफोरनि मोननांगौ मोनथाय गोबां जौगा बिथांखि होनानै सुफुंना होनांगौ होनना दाबि दैखांदों रायजोफोरा। नैथि खौराङाव दङ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाय पुलिस बिफाना जनाय ओनसोलनि रायजो राजा आरो टिएमपिके आरो एमएमके मददजों दिनै गोबां बिबांनि गान्जा आरो निसा हारिनि सिराप बोखांनो हादों। जनाय पुलिस बिफाना फोरमायथिनाय बादिब्ला हमजानाय सुबुंखौ पुरन दले आरो राजु पेगु होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय सुबुंफोरनिफ्राय 150 ग्राम गान्जा आरो निसा हारिनि सिराप बोखांनो हादों। दायनिगिरिखौ पुलिस बिफाना थानायाव लाबोना सोंनाय फिन्नाय खालामना नायबिजिरगासिनो होनना मिथिनो मोन्दों। थामथि खौराङाव दङ गोख्रों रैखाथिनि गेजेरावनो आसामनि कभिड केयार सेन्टाराव कभिड बेरामिया जौ फेना खालामो दावराव। माब्लाबा कभिड सेन्टारनिफ्राय बेरामिया खारलांनो हायोब्ला माब्लाबा बेरामिया खारलांनो नाजानायावनो हमजायो। बेफोरबायदिनो आसामनि कभिड केयार सेन्टारफोराव गोबां बायदि रोखोमनि जाथाय जानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो आसामनिनो गंसे कभिड सेन्टाराव रैखाथि हान्जानि गोख्रों नायदिंनायनि गेजेरावनो कभिड बेरामिया जौ फेनानै दावराव खालामनायनि जाथायनि बागै मिथिनो मोननाय जादों। जाथायखौ फोरमायनाय बादिब्ला सोनाब कार्बि आंलं जिल्लानि थुमफ्रियाव थानाय गंसे कभिड सेन्टाराव सासे सुबुङा जौ फेनानै दावराव खालामो। बे जाथाया 28 जुन खालारनि हरनि होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे कभिड सेन्टाराव सा 9 रैखाथि हान्जानि मावथि आरो डाक्टारनि हान्जा थानायनि गेजेरावनो बे बेरामिया कभिड सेन्टाराव जौ लोंनानै दावराव दावसि सोमजिहोयो। नाथाय गोख्रों रैखाथि हान्जानि जवानफोर थानायनि गेजेरावबो माबोरै बे बेरामिया जौ लोंनो हाखो बियो मोनसे गेदेर सोंथि सोमजियो आरो सेन्टारनि मावथिफोरखौ सोंथि खालामनाय जादों। दासिमबो बे बेरामिया बहानिफ्राय जौ मोननो हायो बेनि सायाव सेन्टारनिफ्राय रोखा फिननाय मोननाय जाथ'वाखै। ब्रैथि खौराङाव दङ सोनाब इउपिआव दायनिगिरिफोरनि गेजेराव एनकाउन्टारनि फारसे गिनायखौ नुनो मोननाय जादों। सामलियाव पुलिसआ दायनिगिरिफोरनि बेरेखा नायबिजिरगासिनोमोन। बेयावनो हरखाब पुलिस थानायाव गावखौ गथायफैयो दायनिगिरिया। गेंस्टार एक्टआव वान्टेड जाना थानाय साथाम दायनिगिरिया पुलिसनि खाथियाव थांनानै गावसोरखौ एरेस्ट खालामनो खावलायो। बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव आरो माब्लाबाबो दाय गोनां खामानियाव बाहागो लालिया होननानै पुलिसनो फोरमायो बे दायनिगिरिफोरा।
दायनिगिरिफोरा गावखौनो सारेन्डार खालामनायनि उनाव पुलिसा एरेस्ट खालामो। मख'जाथावदि हमजानाय दायनिगिरिफोरा एमएलए नाहिद हासन आरो बिनि बिमा, जाय बारग' एमपिमोन। बिनि बेरेखा गेंस्टार एक्टनि दायाव केस होजादोंमोन। बे केसनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा सारेन्डार खालामनाय दायनिगिरिफोरखौ नागिरगासिनोमोन। पुलिसा साथामखौबो नागिरबाय थानायनि बागै मिथिनानै दायनिगिरि साथामा एनकाउन्टार खालामजानो गिनानै गावखौनो पुलिसनि खाथियाव गथायना होयो। एसपि सुकुरिटि माधबा फोरमायो दि लकडाउन खेवना होनायनि उनावनो बे दायनिगिरिफोरखौ नागिरनायनि खामानि जागायनाय जादोंमोन। हप्तासे सिगाङावसो पुलिसा टप 10 दायनिगिरिफोरखौ हमनो हादोंमोन होननानै। बाथि खौराङाव दङ महाराष्ट्रनि नागपुर पुलिसा सासे 19 बोसोर बैसोनि सेंग्राखौ हमदों। बिनि बेरेखा 17 बोसोर बैसोनि गावनि गार्लफ्रेन्डखौ किडनेप खालामनाय आरो बुथारनो नाजानायनि अजद होनाय जायो। सेंग्राया हिन्जावसाखौ किडनेप खालामनायनि भिडिअखौ ससियेल मिडियायाव पस्ट खालामनानै होयो। बे जाथायाव बिखौ मदद खालामनाय लोगोखौबो हमनाय जायो। फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरि समीर खान आरो हिन्जावसाया 2019 आव लोगो मोनलायदोंमोन। बिनि उनाव सानैबो रिलेशनशिपआव फैयो आरो सानैबो ससियेल मिडियायाव गोबां एक्टिभ थानो हमो आरो थांनाय समफोराव टिकटक भिडिअफोरबो आपल'ड खालामो। पुलिसा नायबिजिरनायनि जागायनायाव मिथिना मोननो हायो दि समीर खानआ हिन्जावसाजों जुलि जानायनि खोथा होदोंमोन आरो सानैनिबो गेजेराव देहायारि सोमोन्दो जादोंमोन। नाथाय 18 जुन खालारखालि हिन्जावसाया गुबुन सेंग्राजों सोमोन्दो थानायनि जाहोनाव समीर खानआ गावनि लोगो साकिन सिद्दिकीनि मददजों हिन्जावसाखौ खावनानै लाङो। खावनानै लांनायनि उनाव सेंग्राया भिडिअ खालामनानै इन्स्टाग्राम एकाउन्टआव फोसावनानै होयो। पुलिस बिबानगिरिया फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया हिन्जावसाखौ खुगाजों बुथारनायनि बागै हुमखि होदोंमोनब्लाबो नाथाय हिन्जावसाया बिनिफ्राय खारखोमानो हायो। बेनि गेजेरावनो माखासे सुबुंफोरा जाथायनि बागै पुलिसखौ टुइट खालामनानै फोरमायदोंमोन, जायनि उनावनो क्राइम ब्रान्चनि बिबानगिरिफोरा दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। 6थि खौराङाव दङ आसामनि मोनबा जिल्लाफोरा खैफोद गोनां जिल्ला महर लानो हागौ। आसामनि कर'ना रिपर्ट बादियै थांनाय रबिबार बारायखालि सा 1213 सुबुंनि देहायाव कर'ना जिउसाया सन्देरनाय नुनो मोन्दों। आसामनि गं 34 जिल्लाफोराव कर'ना जिउसानि गाग्लोबनायखौ रुयलांनाय नुनो मोन्दों। नाथाय गं 5 जिल्लाफोराव कर'ना जिउसाया जोबोद गोख्रैथिजों गोसारनो हमदों, जायनि थाखाय आसामनि गं 5 जिल्लाफोरखौ आसाम सोरखारा खैफोद गोनां जिल्ला महरै फोसावनो हागौ होननानै इसारा होदों। आसामनि गं 5 खैफोद गोनां जिल्लाफोरा जादों गलाघाट, जरहाट, लखिमपुर, शिबसागर आरो डिब्रुगड़। जोबथि खौराङाव दङ सान्थलियाव जिनाहारिजों सोमोन्दो थानाय 3 दायनिगिरिखौ हमदों। सासेया खारखोमानानै दं। थांनाय 2 जुलाइआव सान्थलियाव 4 दुथाङा हानजा जिनाहारि खालामनाय जाथायनि 3 दायनिगिरिखौ हमदों बक' पुलिसा। गुबुन फारसे सासे दायनिगिरिया खारखोमानानै दं। सान्थलिनि जावखाथादियाव सासे 35 बोसोर बैसोनि आइजोखौ 4 दुथाङा हानजा जिनाहारि खालामदोंमोन। बे मुगैथाव जाथायनि उननि सानखालि रायजोआ हबिबर रहमान मुंनि दुथांखौ सान्थलि पुलिसनो गथायना होदोंमोन। बिनि उनाव हराव फिन मस्जिद आली आरो आब्दुल मान्नानखौ गावनि न'निफ्राय हमना मोनदोंमोन। दासान्दि 3बो हमजानाय दायनिगिरिखौ बक' पुलिस थानायाव 547/21 नम्बराव केस थिसननाय आइपिसिनि इउ/सी 376 धारानि सिङाव जेलसिम दैथायहरदों। गुबुन फारसे खारखोमानानै थानाय जिनाहारि खालामगिरि चंचेर आलीखौ हमनो पुलिसा नायबिजिरनाय खालामगासिनो दं। रां दाहार होनायनि नंखाय बाथ्रा बुंनानै आइजोखौ जिनाहारि खालामदोंमोन। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानबा अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामना अलाव होनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट होबानो नोंथांमोननिसिम नटिफिकेसन सौहैना बयनिख्रुइ गिबिसिन नुनायनि। गोजोन्थों।